खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना दासान्दि मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। दिनै आं नोंथांमोननो फंसे खोथा होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। सम मोनाखैमोन, खामानि मावखांनानै दासो फैखांबाय। 1 मिनिटबो जिरायनो मोनाखै। आंनि फोरमायनांगौ बाथ्राया जों गासैबो मिथिखानाय, मानसिनि खामानिया बुंनाय बे खोथाखौथ' जों गासैबो मिथिखायो। आरो नों मोजां खामानि मावबाबो, नों गाज्रि खामानि मावबाबो, नों मोजां ड्रेस गानबाबो, नों गाज्रि ड्रेस गानबाबो नोंखौ बुंग्राया बुंखागोन, नङा होमबा? बेनिनो आं ओरैनो थास्लायस्लाय खामानि जोबनायखाय फोरमायनो होननानै लानानै फैदों। बेखौबो आं एसेबांखि सानाखैमोन भिडिअ लाबोनोबो। मानो होनबा मैया सासे मानसिनि कमेन्ट मोनदों, नोंहा खामानि गैयानो बिदि रिल्स बानायनानै जायाखैमोन बिदि आरो। जाय बिथाङा आंनो आंखौ खारिला, जाय बिथाङा आंखौ बेफोरबायदि बुंदों, आंखौ बियो साननो हागौ जेबो खामानि मावा, ओरैनो मबाइलजों थायो। नाथाय आं मोगथाङाव दा बांद्राय बुंद्रायनायसो सानगोन सोरबा। मोगथाङाव आं जेसेबांखि बिहामजो महरै जा खामानि मावनांगौ आं गासैखौबो मावजोबो। नोंथांमोना फोथायनोबो नङा जानो हागौ। मानो होनबा बेफोरबायदि इउटुब बायदिसिनायाव नुनायखौ खायसे खायसे फोथाया, नङा होमबा? आरो खायसे खायसे नंखायखौनो बुङो, नङा होमबा? मानसिनि खुगा नालाय। ओंखायनो आङो जेसेबांखि मावनांगौ बेखौ आं मावजोबखायो। थ' बिथाङा आंखौ बिदि साननानै कमेन्ट हरदों जानांगौ। जेबो नङा। भिडिअखौ मोजां मोनदोंबा नायबानो जाबाय, आरो मोजां मोनाखैबा नायनाङा। आनसाबस्क्राइब खालाम, डिसलाइक खालामबानो जाबाय। आंखौ जुदि बेफोरबायदि सानदोंबा, आरो आं एक्टिङा जायाबा, एक्टिंबो जायाखै, नङा होमबा? बास मा खालाम, नङा होमबा? खायसे एक्टिं रोङो, एक्टिं रोंनानैनो फेमास जायो, नङा होमबा? खायसेया बाथ्राजोंनो फेमास जायो, नङा होमबा? दिनै आं बेफोरबायदि सानफ्रोमबो बाथ्रा लाबोनो सम मोना। बेनिखायनो आं दिनै बिथांनि जा कमेन्ट मोनदों बेखौनो आङो बे खोथाखौ गोसोखांनानै आरो ओरैबायदि खायसे खायसे जेसेबांखि गाज्रि खामानि मावाथों माने, जाय मानसिया धोनि फैसा थाखा गासैबो थानाय, बे मानसिखौ दानि जुगाव जेबो बुंनो हाया। आरो जाय मानसिया जेबो गैया, नों जेसेबांखि मोजां खामानि माव, नों जेसेबांखि हारिमुनि गासैखौबो लाखि, अब्लाबो नोंखौ बुंनो, सोंखारिनो, नोंखौ गाहायाव खोख्लैनो, बेखिनिया जोंनि बुहुमाव थाखायो। नों हारसायानो जा, बर'आनो जा, गासै हारिनानो बेफोरबायदि बुंलायनाया थाखायो। नाथाय बांसिन जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि सोंखारिनाय बाथ्रा बुंनाय दङ आरो। बे खोथाखौनो आं फोरमायनो लानानै फैदोंमोन। मानो होनबा नोंथांमोनाबो सोरबाफोर जेनेबा माबा मोनसे दिन्थिनायाव, बा नोंथाङा माबा जेनेबा इउटुबार बा मिडियायाव ओंखारदोंबा, बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ जेबो दासान। आरो मानसिफोरा मोजां मोनदों, माबादों, फल'वार्स बारायदों होननानै गुबुन हारिनि बा एसे फिसा फिसा ड्रेस गाननानै बानायनाय एसे बोरैबा सिन जायो आरोना। बेखौ आंबो बुङो। मानो होनबा जों बर' हारिनि ड्रेसखौनो गाननानै थानांगोन अरायसम, नङा होमबा? खायसे खायसे फल'वार्स मोनदों बा साबसक्राइबार मोनदों, भिउस जादों होननानै गावनि हारिनि ड्रेसखौ गाननानै बोरैबा गाननानै दिन्थियो आरोना। खामानि मावनानै गासैखौबो बावलांजोबो, मबाइल लानो टाइम मोनो, सम मोनोबा खालामो, बिदि आरोना। दिनैहाय मोनाहां जालायबाय, सानजौफुनि ओंखामखौ मोननायखौनो ओरै रखम जानानै दं। सम मोनोबा रिल्सआवलाय एसेबां टाइम मोना, बेनिखायनो रिल्स खालामनाय जादों। नङाबाथ' आं रिल्स खालामनो बानायनो थाखायसो इउटुब चेनेल दङ। इउटुब चेनेलाव बायदिसिना हारिनि बाथ्रा बायदि बिदि, बिनिखायनो खुलिदोंमोन आरो आं चेनेलखौ। नाथाय सम मोना बेफोरबायदि जिरायथाबनानै नोंथांमोननो आं मोजां कन्टेन्ट लाबोनो। बेनिखायनो आङो दानिया रिल्सखौनो बानायो आरो
गाज्रि जानो बेफोर सोरबाफोर नायनो गोसो गैलाबा डिसलाइक खालामना बुंजाबाय आं साबसक्राइब खालामना बुंजाबाय आरो सोरबाफोर नायनो मोजां मोनदोंब्ला मा मा खालामनांगौ बेखौ जों गासैबो मिथिखायो बेखिनियानोसै लोगोफोर थ' गासैबो मोजाङै मोजां सोलिलायनो नाजा सोरनिबा बुंनायखौ बारा दा मेलेमाव सोनानै जाला नङाबा खर'आ दुंफिनबाय ओरैनो बुंग्राया बुंखायो मोजां जायोबाबो आरो सोरबाफोर गोदानै फैनाय दङब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौ होबानो जाबाय जाहाथे आंनि रिल्स बानायनाय नोंथांनियाव गिबिसिनावनो मोनहैयो बेखौनो आं दिनै खावलायबाय गोजोन्थों जय बर' हारि